खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। मोनसे दुखुनांथाव खौरां अल इंडिया रेडियो गुवाहाटी बर' आयदानि प्रग्राम एक्जिक्यूटिव एबा बर' आयदानि हाबाफारि सामलायगिरि नरेश्वर सैनारिया गुवाहाटी नेम केयार हस्पिटालाव दिनै रुंसारि जायो। बिथाङा गोबाव सम अल इंडिया रेडियो गुवाहाटी मिरुआव हाबा मावदोंमोन। रुंसारि नरेश्वर सैनारिया कार्बि आंलं जिल्लानि हावराखाट हालामनि मोनसे फिसा गामियाव जोनोम मोनदोंमोन 1966 मायथाइनि 30 मार्च खालाराव। मायथाइयाव रुंसारि नरेश्वर सैनारिया गुवाहाटी कमार्स कलेजनिफ्राय ग्रेजुवेट जादोंमोन आरो 1990 मायथाइयाव अल इंडिया रेडियो गुवाहाटीआव साख्रि मावजेनदोंमोन। बिथांनि नखरा आथिखालाव गुवाहाटी नोगोरमानि दाथलपारायाव निगाजियै थानो लाबायमोन। बिथांनि नखराव बिथां सैनारिजों लोगोसे बिथांनि बिजिल' दंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बिथाङा गोबाव समनिफ्रायनो लिभारनि जेंनायाव दंमोन। दिनै बिथाङा रुंसारि जालांबाय। अल इंडिया रेडियो गुवाहाटी बर' बिफानाव गोबाव समनिफ्रायनो प्रग्राम एक्जिक्यूटिव महरै हाबा मावदोंमोन। बिथांनि नाजानायावनो बर' आयदायाव माखासे गोदान आयदाफारिया फोसावजादोंमोन। बावैसो बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर फावखुंग्रिफोरखौ लानानै मोगामोगि आयदायाबो फोसावजालांदोंमोन। रुंसारि नरेश्वर सैनारिया बयजोंबो मोजां मोनजाग्रा सासे मावख'गोरामोन। मख'नो गोनांदि खौरां मोननाय बायदिब्ला आथिखालाव अल इंडिया रेडियो गुवाहाटी मिरुआव बर' सुबुं महरै प्रग्राम एक्जिक्यूटिव रावबो गैथ'लिया। बिथां सैनारिया हरखाब रुंसारि जानायाव अल इंडिया रेडियो गुवाहाटी नखरजों लोगोसे अल इंडिया रेडियोनि बर' आयदानि केजुएल एनाउन्सारफोराबो दुखु मोननायखौ फोरमायदों। बर' थुनलाइ आफाद आरो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमाबो बिथाङा रुंसारि जालांनायाव गोथौ दुखु मोननायखौ फोरमायहरदों। रादाबा एसेनोसै। नोंथांमोना नायगासिनो दङ बड'लेण्ड निउज 24। गोजोन्थों।